खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 फेब्रुआरि मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हाबाफारियाव गिदिर बिबान लाना हाबा मावलांनो हागोन। दसेबो जिरायथेरनो सम मोनै जागोन। बृष राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। गोजौ थाखोनि मान मोनगोन। मिथुन राशि। गावनि अहंखारावनो गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गोसोआव गिनाय सोमजिगोन। कर्क राशि। गोब्राब नाजानायनि गेजेरजों उथ्रिसार जानो हागोन। रंजा खुसिनि सान जागोन। सिंह राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। गोसोआ खामग्लिखांगोन। कन्या राशि। आसा खालामना थानाय सिमाङा मोगथां महर मोनगोन। गोदान मिजिं लाना आगान सुरलांनो हागोन। तुला राशि। नोंथांनि जाफुंसारनायाव बिफानि सुखु फैगोन। न'खराव रंजानाय फैगोन। वृश्चिक राशि। सिगांनि दायफोरखौ गोसोखांना खाजानो गिगोन। उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ। गोसोआ बायग्लिलांगोन। मकर राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। कुम्भ राशि। नोंथांनि जौगानायखौ सुथुरा मेगन सागोन। सानै हय हाबा मावनाया गाहाम जागोन। मीन राशि। गासैबो खामानियावनो खहा जागोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।